खुलुमबाय दिनैनि निसेप्तेदो बयखौबो बरायबाय दिनैनि फार्स्ट सेप्तेदानो जाहैबाय मुंबाई पुलिसा कंगना रानावत आरो शेखर कापुरखौ सोंथि खालामगोन। सुशांत सिंह राजपुतआ थांनाय 14 जुन खालार खालि गावखौ फोजोबस्रांना लानायनि उनाव बलिउडनि माखासे फाव खालामगिरि प्रडिउसार आरो डाइरेक्टरफोरखौ मुंबाई पुलिसा सोंथि खालामगासिनो दङ। टाइम्स नावआव फोसावनाय बादिब्ला मुंबाई पुलिसा फावखुंग्रि कंगना रानावत आरो डाइरेक्टर शेखर कापुरखौ सुशांत सिंह राजपुतआ गावखौ फोजोबस्रांना लानायनि जाथायनि सायाव सोंथि खालामनो थि खालामदों। बबेखानि डाइरेक्टर सन्जय लीला भान्सालीखौबो मुंबाई पुलिसा सोंथि खालामगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिनि सिगां रिया चक्रवर्ती आरो महेश शेट्टीनि सायाव मुंबाई पुलिसा सोंथि खालामखांबाय। 2 नम्बराव दङ पाकिस्तान एयारलाइन्सखौ 6 दानसिम इउर'पआव बिरलांनायखौ होबथादों। इउर'पियान आफादनि उरां जाहाज रैखाथि एजेन्सिया थांनाय मंगलबार खालि बुङो दि पाकिस्ताननि माहारियारि एयारलाइन्सखौ खमैब्लाबो 6 दानसिम इउर'पआव उरायलांनायनि गनायथि होनाय जानाय नङा। बे थांखिया पाकिस्ताननि उरां जाहाज मन्थ्रिनि बै बिबुंथिनि उनाव फैयो जेब्ला गासै 3 बाहागोनि 1 बाहागो पाकिस्तानी पाइलटफोरा पाइलटनि गावसोरनि आनजादखौ थगायदोंमोन। बेनि गेजेरजों पाकिस्ताननि इन्टारनेशनल एयारलाइन्सनि बिबुंसारगिरि आब्दुल्ला हाफिजआ बुङो दि कर'ना भाइरास बेरामनि जाहोनाव PIA इउर'पनि थाखाय उरायलाङाखै। नाथाय उरां जाहाज कम्पानिया दान 2नि गेजेराव असल, क'पेनहेगेन, पेरिस, बार्सिल'ना आरो मिलाननि थाखाय आरोबाव उरां जाहाजनि हाबाफारिखौ जागायनो मिजिंथिदोंमोन। 3 नम्बराव दङ भारतआ रुसनिफ्राय गं 21 MiG-29 आरो गं 12 सुख'ई Mk-1 फाइटार जेट लाबोगोन। कर'ना खैफोदनि समाव भारतनि माखासे सुथुर हादोरफोरा भारतनि सायाव गाग्लोबनो नाजानाय आरो चीनजों दावराव-दावसि जालांनायखौ नोजोर होनानै भारतआ गावनि गोजाम लोगो रुसनिफ्राय गं 21 MiG-29 आरो गं 12 सुख'ई Mk-1 खौ लाबोनो थांखि लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला भारतनि रैखाथि मन्थ्रिया फाइटार जेटखौ लाबोनो गनायथि होबाय। बबेखानि हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ रुसनि हादरगिरि व्लादिमिर पुतिनखौ फननि गेजेरजों नैथि मुलुग दावहायाव 75थि देरहासार साननि थाखाय गाहाम हामलायथि बावहरो। मख'नो गोनांदि सिगांनिफ्रायनो रुसआ भारतनि खैफोदनि समाव भारतजों गसंफाबोदों। 2 नम्बराव दङ फरायसालिनि फिसखौ रेहाय होनायनि दाबि दैखांना सुप्रिम कर्टआव आर'जलाइ गथायदों। 6-8 रायजोफोरनि बिमा-बिफाफोरा सुप्रिम कर्टआव आर'जलाइ गथायनानै लकडाउननि समाव गावारि फरायसालिफोरनि 3 दाननि मासुलखौ रेहाय होनो आरो नेमखान्थि बादियै फरायसालिफोरा खुलिफिनजासिम मासुलखौ होनाङै खालामनायनि दाबि दैखांदों। बेखौबो दाबि दैखांदों दि मासुल होयैनि जाहोनाव फरायसाखौ फरायसालिनिफ्राय जाहाथे एर'ना। मख'नो गोनांदि कर'ना इनफेक्सननि जाहोनाव हादरनाङै लकडाउन सोलिनायाव खामानिफोर गैया जानानै गोबां बिमा-बिफाफोरा मासुल होनो हायाखै। 3 नम्बराव दङ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बिबुंथि। आसामनि ट्रान्सपर्ट इन्डास्ट्रि एन्ड कमार्स बिफाननि मन्थ्रि चन्द्र महन पाटवारिया थांनाय 29 जुन खालार खालि मोनसे टुइट खालामदोंमोन। बिथाङा टुइटारनि गेजेरजों आसामनि एबा गुबुन रायजोनि गोदानै जाय इन्डास्ट्रि गायसनगोन आरो बे इन्डास्ट्रिनि थाखाय हा गैयालासे सेल्फ डिक्लेरेशननि गेजेरजों लानो हागोन होननानै बे अर्डिनेन्सआव बिथाङा फोरमायदों। बेनि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ मैया खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बिबुंथि होयो। बिथां दिपेन बर'आ बुङो दि जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो आसामनि थागिबि हारिफोरनि हाया दासिमबो रैखाथि नङा। दिनैनि निसेप्तेदा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।